बयखौबो खुलुमबाय गुड मर्निं दिनै जोंहा बिराद गिदिर पार्टि दङ एस्टिमेशन खालामदों 150 जननि नाथाय 150 जननि बारायाथ' जाखागोन फर शियर माने 200 जनसोआनो जानो हागौ नै दा संनायनि थाखाय लाहार फाहार खालामबाय जोंहा आदामोन दङ आदामोनहा थिनालिनिफ्राय फैदों बिसोरो बेबायदिनो माने गिदिर गिदिर प्रग्रामफ्राव सङो जाहैदों नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन दालि सुनो नागिरबाय मिक्सार बुटजों मुसुरजों ले आलुसो सुदां होख्लायजेनबायना होख्लायजेनबाय सामब्राम गुफुर बाहाय अमा होख्लायसै औ अमा होख्लायसै ओमफ्राय बाहाय लाब्रा ओमफ्राय नै दालिया सोलिगासिनो दङ अमाखौ एवबायनो ओरैबायदि गोथाव नुखाबायना जि मोजां एवखादोंलै आदामोनहा मासालाखौ आरो अमायाबो मोजांथारना बिगुरा गोबा गोबा लाब्रानि थाखायनो आलुआ मोनहांबायानो आलुखौबो गोथाव नुखाथारबाय एसे संख्रि बानलुफोरखौ फ्राद होदो आदा फ्रादबासो मोजां मोनोलै बान्दा कफि फुल कफिखौबो लगायबाय नै बरिया जोंना आब'आबो सफैबाय नै पार्टि होनोसैलाय नै पार्टि जा मोजां नुखाबाय नै मोदोमखाबायबो मोनबायानो साखिनो लुगैबायना साखिनो मोनसिगोन नै अमायाबो आरो नै लाब्रायाबो मोनबायानो रुइबाय माथो बिराद मोजां रुइबाय नेक्स्ट आइटेमनि थाखाय रेडि खालामगासिनो दं जोंना नै ब्रादारा ना पामप्लेट खर'खौ थुग्लिगोन नामा बा गोथाव जागोन बेनो बेस्ट जागोन खर' थुग्लिनायासो बेखौ एवसिगोन ना पामप्लेट थुग्लिनाया गोथावसिन जागोन माया मोजां रौफ्रा मोजां जायोना एवनायाव बे फिसा जायो आरो एवबाना मानसिफ्रा मेगना थोआ थोआ जायो माथो फिसाथार होननानै ना साखिनो मोनसिगोन जानो हानाय नङालै लुगैनो हादो नै अराव फोरानस्रोनाय मैया सिथारदोंमोन ना माने दैया जहोबानो जाबाय आरो दाहाय जाहैसिगोन बे ना फुदुंफिनगोन ना मैगं हानायनि फाला मोनबाय खाजिनि ना मानि जाखो बेलाय खाजि गाजर बेनिफ्राय थाइबें आजिखालि थाइबेंआ 12 मास ना ओंखामबो संजेनबाय नै बनजोंहाय एबार संसिगोन ना खर' थुग्लिनाय बर'आव ना खर' थुग्लिनाय बाङालिफोरबा मुरि गन्थ ना मा होनो ना खर' थुग्लिनाय जोंना आदानि मोखाङाव नायना लाखावदो बेसे गोथाव संनो गोरों मुरि गन्थ'आबो जाखांबाय एकदम गोथाव बानायखा दादा आसि अरफ्लांलायनाय Congratulations to the new building.
नुबाय नै खारदै लुनानै होनानै ओमफ्राय ना खर' एग्लिनायानो बरिया जाखाबाय दानिया जोंना ब्रादारा नै नेक्स्ट आइटेमनि प्रिपेरेसन खालामगासिनो दं नेक्स्ट आइटेमानो जाहैबाय बोरमा खासि फुरा नेपालि काटिं बिगुरैनो बरिया ब्रादारा सुगासिनो दङ बोरमाखौ माबायदि सङो नायदो लगायग्रोजोबखाबाय हालदै जिरा गुन्दै बायदिसिना वाव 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 मिक्सिं आलुखौ मोजां एवग्रोबाय थावजों ओमफ्राय बेखौ खावनानै दोनसै बेनिफ्राय बेदरखौ देनोसै बोरमाखौ होख्लायबाय एबार बोरमा आलुखौ होसनबाय ने वाव बरिया मोदोमबाय माबायदि जादों संनायफ्रा गोथाव जादों लेंहर जायोना संग्राफोरखौ संग्राफोरना बे सोरनि बिनानाव बियो नोंनि मा नाम मार्जिना नोंहा मा क्लासाव फरायो 5 क्लास 5 नोंथ' बोरायबाय देरनोसो रोङाखै बावलासार बायदि क्लास 10 मोननांसिगौमोनथ' थेख्ला जादसो गैया देरनो रोंलानो मबाइलाव गोदोबाय मबाइलावसो नायदों बेखौ नाय फुरा मबाइलानोसै ना मबाइल आरो बेहालाय आयु मेगना साम' लादाय बायदि बेना साम' लादाय बायदिबो नाय नायथ' नाय बेयाव नाय बे सोर आदिबासि साम' लादाय आयदै साम' लादायसोनो माथो फार्स्ट ट्रिप मोनजाजेनबाय फार्स्ट ट्रिप मा बेदर मोनजाखो अमा बेदर ओमफ्राय ना दं जाब्रा दं बोरमाखौ मोनथ'वाखैना मालाबा फैनाय नङा मालाबा फैनाय नङा थावा गोथाव ना नै बोरमा अनला ओंख्रि ना ओमफ्राय ना थुग्लिनाय अमा मुरि गन्थं माबायदि जादों आब' संनायफ्रालाय गोथावथार दा जारौ माबा जाथ' फार्स्ट ट्रिप एबार फार्स्ट ट्रिप आरो दंबावो पार्टिया नन स्टप सोलिगोन नै रानग्राफ्रा हायनानै होग्राफ्रा अमा हायबाय ओमफ्राय बिथिंलाय मा मावदों ओरैथिना मा हायदों मा रानदों बेना ना बोरमा जा गाहाय आलासि दंमोन क'क्राझार डन बस्क' पेरिसनि फादार फ्रान्सिस STB न' बिगुमाया बरायबाय फादारखौ आरो जोंहा गुमै राजेश ब्रह्म बेखौबो न' बिगुमाया बरायनो नागिरबाय आरो जोंहा आदा दङ क'क्राझार पेरिसनि प्रसारक आदाखौबो बरायनो नागिरबाय गांसे आर'नाइजों गोजोननाय थाबाय जोंहाबो नै मोनजानो नागिरबाय ना थुग्लिनाय ना एवनाय सालादखौ बांसिन जानांगौ थाब मोजां जायो अमा बेदर गावसो हायना लानांगौ ओमफ्राय बे बोरमा बेदर
जोंहा आदै दङ आदैया गोथाव जानानै देखायदो आदै गोथाव जानानै नै गुमै दं जोंहा गुमै आन्थि दङ आन्थि नै दा आदाबो दङ न' मालिकआ बेसोलै सार बिल्डिं मालिकआ सोरबा सोरबा आंनिसो सानदों जानो हागौ आंनि नङा माहाजोना नै बेसो थेंक इउ सो माच मोजाङै जाना हो दे मोजाङै गोथाव गोथाव जा न' बिल्डिं गोदाननि फैगासिनो आलासिफ्रा नै दिनै सानसे हरसे जानाय लोंनाय जागोन लोंनायथ' गैया दैल' लोंनो मोनगोन जानाया हले मोनजाजोबगोन आरो आंहाथ' जाखांबाय नै आदामोनहा संगासिनो दं मानो होनबा आलासिया दिनै हरसे गोथाव जादों बोरमायाबो अमायाबो गासिबो नोंथांमोनहा आदामोनखौ कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय हाबा हुखानि मानिबा प्रग्रामफोरनि संनाय खावनाय बाबुआव थिनालि नोंसिनि गामिनिसो ना संग्राफ्रा गोथाव संथारोलै बाबुमोननि गामिनि नै आलु लेबगासिनो दंबावो